आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय 26 जानुवारि खालि गुवाहाटी नोगोराव सोमोनांथावै जिउ गोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनायखौ दासिमबो मोनाखै। दिनैसिम 33 सान बारलांनायनि उनावबो थार बिजिरनाय मोनाखै। गुवाहाटी नोगोरमायाव खास्रि बिस्रियै मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित पेटआ गावनि थाग्रा खथायाव जिउ फोजोबनानै दोननाय जन्मेश्वरी बसुमतारीनि जिउ फोजोबनायनि सायाव दिनैसिमबो थार बिजिरनाय मोनाखै। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमोनसाफुरियाव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो थरायना जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय नागिरनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थार फिननायखौ मोनैनि गोख्रों रावजों सोंखारिदों। थार बिजिरनायखौ मोननांगौनि सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै खोथा होदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय गोग्गाथाव अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि उसु चेम्पियनशिपआव बाहागो लाहैनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा एबा गेलेगिरिफोरा गासै मोन 8 मेडेलखौ देरहाबोनो हादों होनना खौरां मोननाय जादों। पान्जाबनि चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव 22 निफ्राय 27 फेब्रुवारिसिम खुंनाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि उसु चेम्पियनशिपआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा 2 सनानि मेडेल, 1 रुपानि मेडेल, 5 ब्रन्जनि मेडेलखौ देरहाबोनो हादों। मेडेल देरहानो हानाय उसु गेलेगिरिफोरनि मुङा फारियै दैजि राभा, दमन्ति बर्मन, सिबिका रामसियारि, हेमसोरां ब्रह्म, कमल कुमार बर' आरो आजलि दैमारिमोना ब्रन्जनि मेडेलखौ देरहाबोनो हादों होनना खौरां मोननाय जादों। मेदाघाट भालुकदंगा गामिनि काजल रामसियारिनि न'आ रावबो गैयै समाव हरखाब अर खामदों होनना खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाघाट भालुकदंगा सोनाब मेदाघाट गामिनि रुंसारि दिपेन रामसियारिनि बिसि काजल रामसियारिनि न'आ रावबो गैयै समाव हरखाब अर खामदों। अर खामनाय समाव नखर बिगोमा काजल रामसियारिया मेदाघाट सकनि गावनि गेलामाल गलायाव दंहैयोमोन होनना मिथिनो मोन्दों आरो बेनिनो बिमाया गामिनि मोनसे नखराव दंहैयोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्री हाग्रा खोन्दोआव गथ'सा पार्क बेखेवनाय आरो सांग्रांथि होनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै मानसि आरो मैदेरजों न' सिफायजानाय नखरफोरनो हाग्रा बिफाननिफ्राय थिं, टर्च आरो बायदि बेसाद राननानै होदों। लोगोसे हाग्रा बिफाननि मावथिफोरनोबो टर्च लाइट, साइकेल आरो बायदि बेसाद राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' डिएफअ आरो जायगानि माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। नेशनेल साइन्स डे फालिदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 27 आरो 28 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों नेशनेल साइन्स डे फालिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे नेशनेल साइन्स डे फालिनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव थानाय गं 10 फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा बायदि रोखोमनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंदों। बिटिआरनि गाहाय सिएम प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि मोजांनि थाखाय हान्था मेलानि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। मैया 30 नं गरेस्वर बियाबनि गुरुमु भिसिडिसिनि सिङाव थानाय सनमाहारि मरेगाव मिलन नगर सकनिफ्राय मिलन नगर फुटबल फोथारसिम लामा बानायनो थाखाय बिटिआर सोरखारा 2024 निफ्राय 2025 नि एसअपिडि बिटिसिनि रां बावजानि गेजेरजों लामाखौ फाहामनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय। भेरगावनि सेंग्रा आबादारि बिनेश्वर रातुल बापन मुकुटमोना जयैनो रांखान्थि सोलायनो हायावनो सिमां सुजुदों। 25 बिगा हायाव दै फ्रुट वाटारमेलन आबाद खालामनानै राङारि बिथिङाव गोख्रों जानायनि सिमां सुजुदों। भेरगाव जौमा फरायसालिनि गोग्लैना थानाय हायाव दै फ्रुट वाटारमेलनखौ गायनानै बाखनायथाव खामानि मावदों। खम समनि गेजेरावनो फिथाइ मोनसिगोन। 1 बिगा हायाव 3 फिट जानथायै 12,000 निफ्राय 13,000 फुलि गायदों। बिगासे हायाव 30,000 खरसा खालामनानै 1,20,000 रांनिफ्राय 1.50 लाख रां आरजिनो हायो होनना फोरमायथिदों। बिनेश्वर रातुल बापन मोना साख्रिनि उन खारथिङालासिनो गावनि जायगायावनो लाख रां खामायनो हायो बिनि मोजां बिदिन्थि होदों भेरगावनि बिनेश्वर रातुल बापन बिथांमोना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला
अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।